हेल' लोगोफोर आरबिसिक लाइटु चेनेलाव नोंसोर गासिबो फरायबाय। दख'नाखौ सुनो बानानै गस्ला गाननो दख'नाया मुसिबा गाज्रि जायोना आरो बिदनफोरा मुसिबाथाय गोसोम गोसोम पसन्द बेरजोबो बेनि थाखायनो दख'नाखौ अखा हानायाव गाननाङो। बिदिबा नायलांदो सोलो थांनो ओंखारबाय लामायाव लोगो लांफैनो नागिरदों बे लोगोखौ नेनानैसो थांनो आं लेखा लादों ओंखायनो रायलायनो मारबाय थांदो हाग्रासो लोमनो जाबाय दं आयौ माबायदि मोनदों थांसै नायलांदों ओमफ्रायसो लोगोनाव एसे हाबनानै थाहैनांगौ आरो सासे लोगोखौ नेनांगौ नालाय लोगोनाव हाबनानै थांनानैसो मेंबाय बेलेग थांनानै मेंबायसो जायगायाव थांनानै लोगोनाव नेनांगौ दासिम दासान्दि माबायदि लोगोफोरखौ खबर लाफैनो गरम बन्द'नि बयबो दोननाय खुसि दं माइ गायनायसो माइ गायो आंथ' माइ गायनो रोङा दाबो रोंगोन खोमा गायखाना उन्दैनिफ्रायनो ओंखायनो माइ गायगोन लोगोफोरनाव थांनानै गायनोसै जेसेबां माइ गायनायखौ आंनो गोदान ओंखारदो दे गोख्रै साना सानजौबा